खुनु प्रयोजन गैयामोन नोंथाङा बिराद गिदिर दाय मावबाय बिनि थाखायनो नोङो केस होजाबाय आरोखि दा नायदो हिन्जावफ्रासो बुलायनायो हिन्जावफ्रासो बुलायनायो हिन्जावफ्रासो बुलायनायो गोजोन्थों लोगोफोर बयनिसिमबो दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव मोनसे भिडिअ लानानै फैदों आरोखि ना दा नोंथांमोना बयबो मिथिखागौ माने दैदेन आरो दैदेननि हिन्जाव निजिरा आरो सोरबा सासे निजिरानो बेखौथ' आं मिथियानो होनजागोन दा बिसोरनि गोबां ससियेल मिडियायाव दावराव दावसि जागासिनो दं आरोखि नोंथांमोना गासिबो मिथिखागौ दा बिनिनो थ्रुयै आं मोनसे भिडिअ लाबोनाय जादों आरोखि दा निजिरा जेखिनि बुजाहैनाय बिनिफ्राय मोनसे भिडिअ ओंखारबोदों आरोखि ना दा दैदेन औवारि होननानै बुंदों आरोखि बियो दा नोंथांमोना बे भिडिअखौनो नुलांगोन आं देखायलांगासिनो दङ बिनि सिगां आङो फंनैसो खोथा बुंनो सानदों नोंथांमोननि सिगाङाव फंनैसो खोथाखौ आं शेयार खालामनो सानदों माने जाय मानसि दैदेन औवारि नङा होमबा माने मालाय हिन्जावनि रुमाव थांनानै पार्सनेल एटेक खालामहैनाया बे थिग जायाखै दैदेन औवारिया माने आजिखालि दादागिरि बोलोजों आथिंजों आखाइजों माबायोबा बे देरहानो हाया आजिखालि आयेनजोंसो सुयो आयेनाव जाय देरहागोन बेसो देरहागोन आयेनजों जाय खारनो रोङा बे जेनगोन आरोखि दा बेबायदिनो जानानै फैबाय माने दैदेन औवारिया आयेनखौ गावनो आखायाव थिखोनानै लादों आरोखि ना आयेनखौ गावनो मावदों खिन्थु आयेनाव बेबायदि थिना सासे मानसिनि न'आव जे थांनानै सासे मानसिखौ बुहैनांगौ बा पार्सनेल एटेक खालामनांगौ बेखौहाय आयेना थिना आरोखि ना आयेना बेखौ मानिनानै लानो हाया नांगोन आरोखि ना दैदेन नोंथाङा जे भुलखौ मावबाय नोंथाङा एसे साननांगौमोन आरोखि ना दाया मावदों जानो हागौ खिन्थु आयेनखौहाय नों आखायाव लानांगौनि खुनु प्रयोजन गैयामोन नोंथाङा बिराद गिदिर दाय मावबाय बिनि थाखायनो नोङो केस होजाबाय आरोखि दा नायदो मा जायो आच्छा लोगोफोर जेखिजाया आं बिनि भिडिअखौनो लानानै फैदों नोंथांमोना जाया बुहैजाग्रा रुमाव थांनानै बुहैजाग्रा बियो मा बुंदों नोंथांमोना ससे क्लिपाव नायनानै ला आं देखायलांगासिनो दङ आरो नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय माने बे रुमाव थांनानै बुहैनाया माबायदि जादों दाया सोरनि नोंथांमोननि बुजिनायनिफ्राय कमेन्ट खालामबानो जाबाय आरोखि बायदि बिराद गिदिर जानानै थांबाय आरोना जाथाया ओइ माबा आं माब्लाबाबो थांनो नै आं बेयाव थानायाव थांनो नागिरदों नोगोद गिदिर माबा जाबायना दहायो ब्लक लादों आं ओइ आदामोन फैगासिनो थानायाव माबायनो माने आंखौ रुमाव फैनानै बुफैदों आरोना दहायो दैदेनमोनलै दैदेन हिन्जाव गुन्दामोन माने हिन्जाव लानानै मानसि जमा बायनानै लाना मानसि जमा लिंथुमना लाना फैनानै आंखौ बुफैदों आरोना ओमफ्राय दा रुमाव आंखौहाय आं ओंख्रिसो संबाय थादोंमोन आरोना ओमफ्राय बै गोजौआव आं थायो आरोना आंखौ बैलाय बेनो आंनि रुमा बेयाव थानानै माने आंखौ बिसोर फैनानै बुफैदों आरोना बिरादनो ओमफ्राय दा बुनाय भिडिअखौ बारा लाजोबबावाखै आङो नोंथांमोनाथ' मिन्थिखाजोब्बाय ओमफ्राय नै आगैमोन जोंनि न'नि मानसि जायोनि बेयो दासो आंखौ लामायाव लोगो मोननानै आंखौ बुंबाय आरोना बे जोंनि न'नि मानसि जाखायो आरोना ओमफ्राय ओरै आदामोन सानै फैगासिनो अयथासार गाज्रि आं ड्रेसबो गानखायाखैमोन आरोना मा गाननानै थाया आंखौहाय भिडिअ खालामबाय डाइरेक्ट दैदेनमोनहा भिडिअ खालामनानै माने आंखौ बुबाय आरोना नोगोदनो ओमफ्राय बिसोरजों फैफादों माखासे मानसिफोर बिसोरो मोखांखौ नुजाथियासै आङो जेन'बा आंथ' हारसिं नालाय उफाय गैया आं निमाहाखौ बिफ्लाखानांबाय नङाबा दहाय जादों आरोना र' आं ब्लगाव एसे बुंगोन ओमफ्राय बावाखै जानाया ओमफ्राय आं थानायाव थांनो नागिरदों बेयाव मानसि ओमफ्राय दा मानसिफ्रा थांसै दे उनाव रायज्लायनोसै आगै माने मानसिफ्रा मिन्थिनाय नङाना आं बेखायनो आं ब्लग लाबोबाय आरोना दा ओरैबायदि आंखौ ड्रेसबो गानस्लाबनो होआखै दैदेना होनदों नोंनि थाखाय जेल जागोन मागोन होनदोंना दा बिसारा ओंखारजोबसिगोन आं जेननानै थाबाय आं ससियेल मिडियायाव आंखौ बुहुत लासिं खालामबाय आङो ड्रेसबो मोजां गाननानै गैयामोन आं ओंख्रिसो संबाय थादोंमोन आं मोनथियाखैमोन ना आरोना नोंथांमोनहा नायलांदो दा आंखौ माबायदि खालामदों आरोना बिसोरो दैदेन बिजियाबो आंखौ फैनानै साला बे फिसायनि गुन्दा आखुखौ मिन्थिखाजोबो आंखौ फैनानै दैदेन बिजियाबो बुफा फैबाय
आं दा बे बाथ्राखौनो आं फंनैसो बुंबाय आरोना माने आंखौ लाइभआव हगारबाय बिसोरो आंथ' मानिया आं बिसिनि जेबो दाय मावनानै जायाखैमोन आरोना एक्सुवेलि बियो बुंजोब्बाय ओमफ्राय दा आं बेखायनो आङो दा लाइभआव फैबाय आरोना लोगोफोर माने नङालै बिदि ओरै होनखादों आरोना बे आंखौ जियालाव दैखो निजिरा आं जियालाव थागोन नोंखौ बुथारनानैबाबो नोंखौ दानो बुथारनोसै नामा बिदि होनदोंमोन आरोना आंखौहाय बुथारखागौमोन आरो ओमफ्राय लोगोफ्राबो रावबो आंखौ बोखाखायाखै आरोना ओमफ्राय बिसोर मालाय बिनि लोगो मालाय गुस दंनानै फैखाजोबनाय नालाय आं हारसिङालाय अबाव हानांगौ आं हारसिङाथ' हायाना बिसोरो मोर नामथ' निजिरा बर' तार माइकिটো निजिरा नाम आरो ना खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि फेसबुक पेज चेनेलनिफ्राय गासैखौबो आं खुलुमनाय जासिहरबाय मैयानि जानाय जाथायनि बागै आङो फंनैसो भिडिअ लाबोबावबाय आरोना लोगोफोर माने दैदेनाथ' आंखौ माबायदि मार्केट खालामनानै मैया माने लाजिनांनानै आंखौ लोगो पार्टि लानानै फैनानै बियो आंखौ बुफैनायखौ नोंथांमोनहा माखासेखौबो नुजोबखाबाय जानांगौ आरोना बियो माने बिसोरो आंखौहाय लौथि लानानै बेजों लोगोफोर फैफानायाबो लौथि लानानै आंखौ दमहोबाय दिनैनिफ्राय भिडिअ आपल'ड होनो मोनला होननानै बुंबाय ओमफ्राय बिसोरो थांनाय लोगो लोगो आंनि भिडिअखौ आपल'ड होगासिनो आंखौ बुनायखौ आरोना माने दैदेना राजा जानानै देरहागोन बायदि सानदों आरोना दैदेना माने मिनि फैदों बोरो नोंनि केस होनाया बोरो होननानै बियो बेफोरबायदि ओरैबायदि बाथ्रा बुंफैबाय आरो हिनजावखौबो लानानै फैबाय हिनजावखौ बुफैबाय दैदेना आंखौ फार्स्ट बुग्रोदों आरोना खननै सौदों बे ओरैजाय बे आखाइखौ खनसे ओमफ्राय नैबेयाव खनसे ओमफ्राय नै हान्थुआबो ओरैबायदि दाग गोसोम जानानै थाबाय आरोना नै लोगोफोर आं खोन्थायो नोंथांमोननो नै बेयावबो दाग जानानै थाबाय सौनाया आंखौ वालाव नारनाया ओमफ्राय दाथ' आं केस होबाय आरोना दैदेना होनदोंमोन नों आंखौ मा केस होनो हानो होननानै अयथासार मिनिफैबाय बे आंखौ आयौ बुथारहां जा रायबाय ओमफ्राय लोगोफ्राबो एफाग्राम बेफोरबायदि खालामनाङामोन आरोना बेजों फैनाय लोगोफ्राबो माने आफादनि खामानि मावो होननानै बुंना लादों बिसोरो जुदि आफादनि खामानि बा मानसि हमग्राबा बिसोरो बेफोरबायदि मानसिखौ सोङा हवा बेफोरबायदि डाइरेक्ट बुनाया जायाखै आरोना बिसोरनाबो ओरैबायदि आंखौ दम होनानै आंखौ भिडिअ खालामहोदों ओरैबायदि आंखौ निमाहा बिहोदों आरोना बिसोरो आंथ' निमाहा बिनोबो आं माबा गैयामोन आरोना आं मा दाय मावदों जेन'बा निमाहा बिनो नंगौ बाथ्राखौ आं गासिखौबो बुंजोबदों माने बे लाजिबाय आरोना दैदेना ओरैबायदि गाज्रि हालोदाव